दाबो सफैनो रोङाब्रा नेनोसो बालायलांबाय आं साला माला मोनहैबावनांगौ साला दा ट्रेना थांगौबा माजोंबा थांबाव साला ओरैनोबा खालि इन्टारटेनमेन्ट हलनि खालि भुमिकानिल' बरनाम जागासिनो ओरैनोबा खालिया माला सफैगोन साला नेनोसो बालायलांबाय आं आच्छा सोर खिजानायमोन बे साला बे जोंनि दाबायाव बे गोबालायनाय साहा लोंलायनायखौ फट' खेबनानै बे साला हगारना होनाया साला बेखौ मोनबा थिखोना होगौमोनलां साला हगारदों साला आंनि हिन्जावलाय मानो बेबायदि एफा गाज्रि भाइरेल खालामना होनांगौब्रा साला आंनाथ' गोसोआ थानो हाथारा बेनिखायनो हिन्जावखौ नांलालै आंनो साला बे भुमिकाखौनो रावबो मिथियै साला बेंगालराव ब्लद थानानै साला आलो गोजोनै रायजो जाहैनोसै आङो नों आंखौ मानो इसिबां जर जबस्ति लानानै खारनो सानखो एथ' गोजानाव आरो बे नोंनि हिन्जाव गिबिया आंखौ मिथिनांगौबा खम रागा जोङा बियो ओरैबा नोंनि हिन्जावा नोगोद डेन्जारखा आंखौ नोगोद सुथुर जानानै दंखायो बियो बे नोंनि हिन्जाव गिबिया आंखौ बेबायदि लाना खारनाय सानबावबाथ' हाब आरो जोंबावसिनगोनसो बेनिखायनो नों आंखौ गारदो सना बे नोंनि हिन्जाव गिबिजोंनो नोङो रुजु रुमु संसार जाफिनदो आंथ' जि जाबाय माखौ एथ' गिखोब्रा नोंलाय फाग्लि भुमिका आं नोंखौनो लानोसै बे सुनि हिन्जावजों आं संसार जाला नुवाखै माबायदि अर सुना होदों बे गावनि असे फिसायखौनो बेफोरबायदिजों संसार जाबाव नामा आं नोंखौनो लागोन बेनिखायनो आं नोंखौ बेंगालराव लानानै खारनो सानो सना बे फाग्लि आंनि हिन्जावखौ आं नाङाथ' साला बे साला गावनि फिसायखौनो मान गैया सनमान गैया बे साला ससियेल मिडियायाव गाज्रि साला मानो हगारना होनांगौ बेलाय नोंखौनो लागोन हाजारखि मानसिफ्रा बुंथों होमबाबो आङो बे हिन्जाव गिबिखौ नांथारालै सना